रायलायनोसै एसे हेलौ लोगोफोर बोरै दं खबर सबर आंना मा जादों रिसार्जआ गैलामोन आरोना खबसे फैयो नोंहाय माथो माबानो आंना रिसार्जआनो गैलामोन दहाय सासे फंबाय सोनानै हरदों आरो नामाथ' आं नामखौ सोंना लानाय जायासै जायखिजाया बेना मा होनो इउटुबाव थारगज ना मा होनो बिथाङा सोना हरदों आरो नाम मोजांखौ मिथिया आरो फंबाय गाज्रि मोननाङा थेंक इउ स माच सोना हरनायनि थाखाय जायखिया नामखौ मिथिया बिथांनिखौ बिथाङा सोना हरबाय आरो इउटुबाव जायखिया बेना मा होनो थारगज आरो नामा बिथाङा सोना हरबाय आरो दा भिडिअखौ आपल'ड होफिननो मोनसिगोन आरो बिथांनि अननायजों भिडिअखौ आपल'ड होफिननो मोनसिगोन ओंखाम संना होनो नागारै उन्दुगासिनोसो ओंख्रियानो आंसो संनानै होबाय लोगोफोर मिथिगौ ना नङा बियो दिनै मा होनो खामानियाव थाङाखै खामानिया जोंनालाय सुथिखाना थाङाखैबाबो ओंखामखौ संनानै दोनाखै बेयो आङोहाय सानाव फैनानै थाफैनांदों आङो दिनै आं माबा मा होनो दिनैहाय मा होनो बेंगालराव खोरोम फुजा जादोंमोन ना बेयाव नायदोंमोन आरो दसे लोगोफोरजों थांदोंमोन ओमफ्राय फुङाव दसे खामानि दंमोन जोंहा मा होनो गथ'जों मोनसे डिलिभारि हैदोंमोन आरो हम डिलिभारि दामनाङा होमबाबो खबसे फैयो मेथाइ दामदेरबाय थायो एकदम माने मेथाइ दामनाय मानाय सोसनदेरजाथारा कपिराइटआ बिराद स्ट्रिक्टथार आरो इउटुबनिफ्राय आरो दा माने बिराद आपडेट जागासिनो ना देहानो बिराद दुरबल जानानै दङलै मा होननो दे बोरै बोरै दं कमेन्टफोर खालामलायदो लोगोफोर माबाफोर सोंहरनो गोसो दंबा सोंहरलायदो दे नङा बिनि दुरबलथायालाय अबावलाय आङो जाहोनो रोङा बियो जाहोनो रोङिखायसो जागासिनो हनै जादों आंलाय बुटसो जादों नै हद नांगौ जानो जाहोनो रोङानो नुवाखै लायनानै जाफैगासिनो आं सानाव फैनानै ओरैनो थाफैनानै ओंखामबो संना दोनाखै जेबो संना दोनाखै बियो नोंहासो फुङाव आंहा फुङाव थांनाया आं फुंनि 8थायावनो थांदों आरो गावसो संनानै गालांनांगौ ना ओंखामखौलाय नङा आंलाय संना जालांखादोंना आंनि बैसोआ दा साननानै नायोबा बे 26 27 बारा गिदिरनि नङा गोरलैयावसो दोनथारबाय गावखौनो गोरलैयावसो दोनथारबाय बे 26 27 नालाय माथो बैसो जानो नङा होमबा लोगोफोर बहाथो आंलाय बे 27 गाहामावलाय आंलाय बहाथो एफा गिदिर जानांगौ ने 27ल'सो बोराय दारि लावजोबलायनायखौ नुवाखै हमना लायोबा माने गिदिर बैसोनिया बेसेबां सानो 32 बेफोरबायदिनियासो गिदिर दा मामा हरदों हनै नायद' बेथ' बैसो सोंहरदों नै जुलि दैमारिनो आब'आ सोंहरदों आरो बैसोखौ नै बिनिया दा 23 बोसोर दा मानो 23 बोसोर जालाबाय नङा आंलाय नङा 1 बोसोरल' दाबो 2000 राइटनि बिनि जन्मआ दे लाइकफोर खालामलाबायदो दे खबर सबर ओमफ्राय बोरै बोरै खिथालायहरदो जोंहाथ' एकदम नोंथांमोननि गासैनिबो अननायाव मोजाङानो दं आरो नोंथांमोननि बयनिबो सापर्टजों दिनै फिन खेबसेबाव जोङो लाइभ फैनो मोनबाय आरो ना नोंथांमोननि गासैनिबो अननायजों जोङो दिनै खेबसेबाव लाइभ फैनो मोनबाय स्पेसियेलि जोंना बे थारगज फंबायनिसिम आरो बिथाङा दिनै रिसार्ज सोना हरामोनबा लाइभबो फैनो मोनलामोन आरो भिडिअफ्राथ' बिदिनो हगारनो मोनबाबो मालायफोरनि हटस्पटफोर मोनबासो हगारनो हासिगौमोन आरो आंनि दंबाबो आंनिखौबो खाथम खालामना होजोबो बियो सोनानै हराबासो हामगौमोन नंदोंमोन आङो आंनाथ' दंखायोना नै आं खामानियाव थांबा बेहा मोना बेखायनो एकदमबारे आंनिखौ फैबानो सिख'थारो नायनोहाय मबाइलखौहाय दिनैहाय एसे खामानि दंमोन ना थांनानै फैखांबाय दा ओंखाम जानोसै उन्दुनोसै टाइमाबो जाखाबाय नै
आंसो फैनानै संफैनांजोब्बाय गासिबो संदों आं ओंख्रि सङाखै ओंख्रिया आं संखाबाय आरो बेखौनो गाव संनाय जालायबावबाय ओंख्रिखौ आंसो संदों नङा आं माबाजोबना होबाय दा गाव संदोंल' आरो औ बे नों संनाय जाबाय दैफोर रोगाफैबाय दैयाबो पाइपआव हगाराखैमोन दै लोंगोन ना दिनैहाय माबा नै माबाखौ मोनहरदों नायलाय बेंगालर मा जायगा दंनो दायो बायसान्द्रा जालायबाय जयानगर बायसान्द्रा बायसान्द्रानो जयानगर बायसान्द्रा मा ओंख्रि जालाखो दने मुसाहारियानो जोंना मा होनोखो दे love you too abo love you too thank you so much लाइभआव फैनानै सापर्ट होफैनायनि थाखाय अबासो थुफ्लांदों ओंख्रिया माबासो मा होनो आलुजों मटर आरो नै बे दङ जोंना आलु मटरसो आरो आं संबाथाय जाब्रेलायखायो बियो आंखौल' संनो थिनलायबावो न'आव माथो संनो थिनाखैमोन नोंखौलाय गावहा संलायबावा आरो आं संबाल' जालायबावो नङा आंना खामानियानो 9टायावसो गबोयो आंना ना नोंना ओमफ्राय आंखौहाय नोगोर माबायो बियो आंनासो 9टायाव गयोलै गावना 8टायावनो गयो दसेनो थाब गनानै गाव हारसिं माने हिनजाव मानसिखाय आं फैग्रो होआ आरो आंखौ नेनानै फैयो ज' सानैजों माबायाव आंना 9टायाव गयो नालाय 9:15 सानैजों नेनानै ज' फैयो आरो आंखौ नेहैयो बे थांनानै हारसिं फैयोबा माने उसुबिदा नालाय हिनजाव मानसि ओंखायनो आं हारसिं फैहोआ आरो नङा खाथि खामानियाबो औ खाथिबाबो नेबाय माथो अबसे बोरै दंलायो लोगोफोर गोबावथारसिमोन जोंना भिडिअखौनो बानायनो मोनथारा टाइमखौनो मोना दामानि आरो भिडिअफोरखौनो बानायनो टाइम मोनाखैना बे मेन चेनेलाव हगारबाय थानाय जायो आरो जोंना मोननै चेनेल दं नालाय सेकेन्ड चेनेलाव बांसिन हगारनायखौनो जाया आरो सेकेन्ड चेनेलावबो थांबाय गोबां मानसियानो सापर्ट होबाय नोंथांमोननिफ्रायनो दंना सापर्ट होग्राफ्रा गोबां नोंथांमोनानो सापर्ट होदों दा बेयावबो 500 जाबाय आरो साबस्क्राइबारा दा बे गासैबो 500 जानायाबो नोंथांमोननि सापर्टजोंसो नङा होमबा नोंथांमोन सापर्ट खालामाबाथ' गैयामोन बेबो जानाय नङामोन दासिमबो पर्दायाव नै पर्दाया फास्रायावसो होयो बायनो मोनथ'वाखै दा फैसा गैथ'वाना जोंना खरसआनो गैथ'वा ओंखायनो बेफोरखौ बायनो मोनाखै बेनो गस्ला बायनोबा मानसिफोरनाव दाहार लालायनानैसो बायना होनां खिथालायनायनि गस्लाया गैया गस्ला गांथामनो बेंगालराव लिंबोनाय मानसियानो माबा गस्ला होनोनो हाया आंनोहाय दानो गस्ला होनो हायोना दासो फार्स्ट फैजेनदों खामानि मावनायाव आंहा माखौ गाननांगौ जायो एकदमबारे रोंथारा बेखौ गानलाङा गांनै गस्लाया गांथाम बायना होदेरबावखाबायना ओमफ्राय बेखौबो गानलाङा आरो दा जा गोजाम दं बेखौ गानलांबाय थायो ओमफ्राय आंखौ होनसै गस्लायानो गैया होनो गस्ला दंबाबो गानलाङा नै दाखालिसो जोंहा सासे गावनिनो बिनानाव बायदि जायो आरो बिनिफ्राय लाथ'लायनानै बायना होबाय आं गांथाम गाहाम गैया ओमफ्राय गानलाङा बेखौ दा आंखौसो बरनाम आरो बरनाम गारलायनोला होनायानो होखाया नङा थगायदोंसो बियो बरनामसो होदों होनबावबाय बे सबायमा नखलिया खिथालाय आइ नखलि बे नखल जोबाय अरिजिनेलसो मालायफोरनि थुदेर थुदालाया आङो बे अरिजिनेलखौ नुवाखै सबायमा गैयालै सिगां देरसिनबावसोमोन बे सबायमाया बे जा गिदिरखामोन गिदिर नङा बेनो आंना
हाखायाखैबो मायाखैबो बेनो बे मालायफोरनि ओरै फुदेरना लानाय बायदि नङा आंना दै सोहैखानोसै रायज्लायथ'दो नों दसे खबर सबर एसे मोजाङै सोंहरलाय सम लाइफ फैबाय थानोसै बिदिनो होननानै आं खुरनोसैब्रा ओंखाम जानायदो जोंना ओंखाम दासो माबा जाबाय खोमा टाइमाबो बेसेबां जाखोथाय 11थाफोर जाबाय नोंनिया खावनै गथ' जायो मबाइलालाय नै 10ता जालायलांबाय जोंना दिनैहाय बेहायथ' खामानि गैखायामोन नालाय आंखौ थांनानै नेहैबाय थादों सैमा फाग्ला बायदिनो नेहैयाबा गोमाबा मा जानांगौ आंहा लोगोफोर दंखायो लोगोफोरजों थांफालाबायगौमोन माबा हिन्जावखौनो गोमाजानो गिनो बेना गोमायाबा नो माबादो आं ओंखाम खुरनोसै गोमाजानो गिनानै नेनानै थाहैबाय थादों आं नेट नाङासै नेट नाङै जाबाय नोंनासो नाङाखै ओंखाम लाबोनोसै लाबोदो ओंखाम लाबोदो ओंखाम जानोसै बाजैखौ दाना मोजां नुथारबाय ए बावबाय एसे मोजांसिन जाफैदों आरो एसे माने गुफुरसिन जाफैदों गुफुर जाबाय गोसोमसोबा गुफुर खालामनो हायो नामा मा हाया जायगा सोलायनायजों गुफुर जायोरा ने एसे फुरफिनदोंबो ओमफ्राय मानसियाबो एसे फुंदों आरो आंहासो गैया बोरैबा जाबाय देहायानो एकदम बोरैबा जानानै दङ दामानि बे आं खर' सानायखौनो एसे बोरैबा मोनदोंलै माने खर'आनो थै गैया ना मा होननांगौ जाखो ओंख्रि गैयालै जोंना माबासो मा होनो आलुजों मटरजोंसो ओंख्रिखौनो औ बुटसो आलुजों बुट नामा बेखौबो मटर होनखाया होमबा ओंख्रियानो गैया सेलारिफोर मोनथ'वाखैना जा दाजा बेनो ओंख्रिया बेखौनो आंखौ फुंदों होनलायबावो बियो खारा जा दाजा बेनोसै बे आलुआनोसै आलुजों टमेट' ओरैबायदि दाम जाबाय ओमफ्राय बुस्थुफ्राबो जेबो माबाफोरखौनो बायनो हाला आरो दा सामब्रामनि दामा बेंगालराव दासान्दि 60 थाखायाव सोलिनानै दं नामा टमेट' 50-60 बिदियाव सोलिगासिनो दं एकदम बायनानै जानो हाया आरो दाथ' जों सामब्रामखौनो जाया ओरैनो माबासो जागासिनो दं सामब्रामा ओरैबाबो जायाबाबो जायो मेगननि थाखाय गाज्रिसोखा जों बेखौबो जाथ'वाखै आरो सामब्रामखौ दा बायनानै जाथ'वा दामानि बर्थमान जोंनि आसामावबा दा माबायदि सोलिगासिनो दं अखाफोर हादों ना मादों जाखो आसामाव जोंनाथ' एकदम न'आनो गैथारा अखाफोर हाबाथाय लाजाथारा बेनिखायनो न'फोरखौ गोसोखाङो आरोना अखाफोर जाबाबा माबायदि जानानै दं बेफोरखौ सिन्था खालामो गोबायबाबो बिजिबाबो गावनि न'आ न' नङा होमबा बेहाथ' दाखालि माबा फैनानै न'आवसो थांफिनसैलांसो होननानै बुंलाबायो न'खौसो गोसोखांहरबाय न'आवसो थांसां जाफिनदोंमोन खामानि मावनो फैग्रायानो माबा न'खौसो गोसोखांहरफिनलायलायनो थांफिननोसो दावराव जालायबावो जोंना ओंखामबो ओंख्रिबो जानोसैलाय जोंना ओंखाम अखा हादों नामा ओरैबो अखा हाहां जादोंमोन दहाय बेंगालरावबो एकदम अखा हानो बायदि जादोंमोन आरो खोमसि जाजोबदोंमोन होमब्लाबो अखाया हायासै आरो हानो बायदिल' जानानै थाबाय बेहा नै मालाय ओंखाम जानो रेडि जाखाबाय आलुजों बुट नामा आलुजों बुट
आं संनाय ओंख्रिया आं संनायखाय बे बिराद जाखासिगोन बेयो जाया मा आं संबाल' बिराद जायो बे गाव संबाथाय ओमफ्राय जानो हायानो नङा संना जाहोफेरानो बे आङो मा एसे डायलग होबाय थाखो बेलाय जाद' जानोसै आं आखाइ सुनोनो ओंखाम जानोसै जोंना दासो ओंखाम दसे समबाल' फैब्रबबाय दिनै टाइम मोननायावनो दिनै दसे रायज्लायनोसै नङाबाथ' दिनैसो एसे थाब मोनजाबाय ओंखामखौ नङाबाथ' 12टा 11टा जालायलायो जोंना फैयै फैयैनो खैथाबा मोनफैयोमोनलाय 11टा 10टायाव मोनफैबाय संबाय जाबाय 11टा 12टा जालायो नै मा होनदों बानलु गोसाथारदों बे ओंख्रिखौ दिनै आसारजों बे आरो आंनो दहायनो टमेट' बाथोन दंदेरो माथो होनबावनो बेखौथ' मा खालामनो हानो जि जानांगौ मालाय जानानै थांबाय लांफिननांगौखौ गाव लानानै थांबाय नङा होमबा बेखौथ' जों एकदम बुंनानै लाब गैला बिराद गोसोखाङो आरो दाबो बुंनो सानोबा एकदम एखमबा गोसोखाङोबा एकदम थानो हाया नोंसोरजों रायलाय रायलायनो ओंखाम जानोसै दोनो एकदम गोसोखौ एकदम हमथाथारनानैसो थायो आरो दा जों एकदम थानो हायाबो मा खालामनो ना गोसोखौ एकदम हमथाथारनानैबाबो थानांबाय आरो ओरैबायदि जाबाय होमबाना जानो हानाय नंला बाब ओरैबायदि दाम जाबाय आरोना आरोबा मा जालांबावगोन जायैयानो मोजांसै आंनि थाखायलाय जोंथ' आरो बायखालाबो बेखौ सामब्रामा 70 थाखा जाबाय नै आसामावबो होमबा मा जाबावनो रुनानै जागोन थावबो बायला ने रुनानै जाबासो बेमारफोरा जानाय नंला रुनानै जानांसिगोन जा आलुल'खा जोंनाथ' ओंख्रियानो मा होनदों हायना बसुमतारिया बर'दिनाव लेंहरदों नै बर'दिनाव जों थांनो सोलाबथ'नाय नंला एकदम जोंना टारगेटआ लाना फैदों आरो बोसोरथामसो जोंहाथ' दा जेबो गैला नालाय हा हु गैला बेफोरखौ एकदम लाफिननो थाखाय मोनसे टारगेट लानानै फैदों आरो मा जायो बेखौ नायग्रोनोसै इसोरा मोजाङै मोजां दैदेनलाङोबा मोनफिनगोनबो खोमा ना हागोनबो खोमा बोसोरथामसो एकदम सेस्था खालामनो नागिरदोंमोन आरो देनां थांबा थांगोन बोसोरथामनि उनावहाय थांसै जाय लेंहरदोंमोन कन्टेक्ट नाम्बार हरनानै दोन थांलाबायना बेरायहैलाबायनो कन्टेक्ट नाम्बार हरलाबायना दोन दे लोगोफोर ओंखाम जादों नै ओंखाम जादों टमेट' बाथोन लालायबावो आंनो होलायबावो नै दहाय संना जानानै दहाय आङो संनानै होफैयाखैना बियो फैनानै संनानै जाबाय आङो आरो जिफोर सुनानै थांबाय आङो 12टायाव नङा थांनायानो आंना खामानिया 11टायावसो नालाय आरो ओंखाम जानायनि 45 मिनिट मोनो नालाय बेखायनो ओंखाम संनानै जालांबाय जि सुना गालांबाय आङो हाखु दाखु फैनायाव आथिं थाबायबोबाय थांनायाव साइकेलजों थांबाय होलांथारो साइकेलजों आंना एसे गोजान जायो आरो गोजानालाय सोरांनि मा जायो सोर सोरांखौ होनदोंबा सोरांखौ आंहा बिखुनजो जायो
बिसिना बिहाव जोंनि बिहावनि फंबायनि हिनजाव आंहा बिखुन जायो माबा सोराङा बे सोराङा जोंनि आदैखौ मोनदों आरो जोंनि मादै जायो जोंनि आदैखौ जोंनि बाबानि फंबायखौ मोनफैदों नालाय दा जोंनि मादै जायो आरो आंलाय सोरां होननायखाय बे सोरां एक्टर मुंखौसो सानदों जोंनि मादैसो बियो मादै जायो जोंहानि सिनायखानाय खोमा ने आगोलो सोंहरदों होनदों मा नाममोन आवदां जोंनि मादैखौ सिनायलायनाय ओमफ्राय मा गामिनि जोंखौबो सिनायो नामा मालाबाफोर नुफेरबायमोन नामा जोंखौबो बे नोंजों मेसेज गेलेग्रायामोन नङा आं मेसेज गेलेनाया नङा जोंखौबो सिनायोमोनदां ना बहायनि माहानिमोन ओमफ्राय नोङो आवदां बसुमतारी जोंथ' सिनायामोन ना खिथाना लाहरदो दे बेखौ सिनायो नामा आंखौ सिनाया मलानदुबिनिसो आदा मलानदुबिनि बे मलानदुबिनि सान्थिफुर हाथाय थांनायाव बारस'लांग्रा जायगाया मलानदुबियावबो जोंहा माबा दङथ' मादै दङ ना बे मा होनो बबेलै संगिना होननायखौ सिनायोना संगिना मोनहाजों आरो बे माइनाव मोनखौ सिनायोना सिनाया संगिना होननायखौ सिनायो दा मलानदुबिनि संगिनाया बे संगिना मोनहाजों जोंहानि आयंजों मा जायो होनो बिब' बिनानाव बे संगिना बिमाजों जोंहानि आयं हिनजावजोंहाय माबा जायो आरो बिब' बिनानाव आरो बुरि जाहारनि माबाखौ सिनायना सिनाया होनो दे माबा होनो मा होनो बिदा दङना नोंसिना मा होनोमोनलाय मा नाम होनोमोनलाय लेब्रा माबा माबि होननाय दङना बिसिनिथिं नामा जोंनि खाथियाव हाबा दं दे एकदमबारे दामगासिनो दावरावनो खोनासंनो बानाय दाथ' ओंखाम जानो आंथ' जाखांनानै आरो लायबावबाय ओंखाम हाबासो आरो बे माला जाया हाबा बै गेजेरावसो हाबाया ओमफ्राय मानो दामफैबाय थादों दावरावलाय नङा बबे गेजेराव गोसो दं नै खमाय थानोसैलै जाखांसै रायलाय ओंखाम जाबाय दिनै आंहाथ' जाखांना आरो लायबावबायसो जाबाय था आसारा जा गोखैथार मा सिमां नुवा होनदोंमोनलाय नों नानिखौ रायलायनो रोंबाय नामा गोसोखांबाय थायो नामा सोंहरदों नै खिथाहरदों साबसिन जाबायना लोगोफोर बिसोरो एसे नुनाया बिसोरोनो आंबा सोरनि मा जायोथाय बिसोरो होनबाय बियो होनदों दा बियो सिगांनिफ्राय एसे साबसिन जाबाय आरोना नङा बेनो बेसो आङो दाबो फुंलायथारदों मालायनो नङा आगान फुनदों आं फुङावहाय जा राजा आलु लखा जोंना ओंख्रियानो आलु दालि दं सयाबिन दं दाथ' गामियावहाय मुलाय लाफा मैगं मोनजासिगोन सोरबाफोर फैग्रा दं नामा नारजि बिहरलाय सोरबाफोर फैग्रा दङबा नारजि जानोनो नारजि बियो नारजि खारै लानानै फैबा नोगोर मोजां जागौमोन
एकदम जोंनि बर'फोरनि ओंख्रिखौ एकदम गोसोखांदों आरो नारजि मा होनो नारजि अमा सोरांनि बिमाजों बिफाजों बिब' बिनानावनो सोरांनि बिमा औ मोनथिबाय आं सिनायबाय एबाराव बे माबामोननि साहाजों जायोना नोंसिना संगिनामोननि साहाथिंजाय जायोना आंथ' बारा सिनायलाबाया मिथियाबो बेहा सिनायगोन आंहा बिबैसो जायो होमबा सोमोन्दोखौ सोरांनिबा ने सोरांनि बिमाखौ जोंहा बिबैसो जायो माँ आपने बहुत प्यार करता है आपका कृष्णा माबा हरलायथारबायलै हारसाफोरा सोर मा हरलाबायखोलै मा कमेन्ट हरलाबायखो जा हरखाबाय नै मा होनदों नों मावफानाया बर'फोरबो दं नामा बिनानाव बर'फोर दं नामा नोंजों मावफानाया आंजों मावफाग्राफ्रा बर' गैया आंल' बर'आ आरो आं बारा रायलायनोबो इन्टारेस्ट खालामग्राफोर दङ आरो हौवाफोरजों ओमफ्राय इन्टारेस्ट खालामग्रायाबो आंजों ओरैनो रायलायफायबाय थायो आरो राव रोंगौबा नों बर' रोंगौबानि मा होनो बुजियाबो बिसोरथ' कानाडासो रायलायो नालाय सासे बबा दङ बबाजों आंजोंसो रायलायबाय थायो आखाइ फोरानलायबाय थायो जोङो रायलायनो रोङा बिहाबो आंहाबोथ' बारा रोङा नालाय एसे आरो कानाडाफोरल'थ' जाथारखाया नालाय कानाडायाबो बुजिया होमबाबो दा थादाव बुजिबाय आरो सप्तासे जानोसै खोमा ने सानसे गाबोनसो माबा माबि लाबोना होफैयो नेपालनि दङ नेपालनिथ' नङा मा जागोनथाय बिराद दावराव खोनायोना जोंनि रुमाव एकदम रुम गुदियावनो फुङाव एकदम उन्दुनोनो मोनखाया फानग्रा नोगोद दावराव फुङावनो सोरबाफोर फैयोबा एसे खबर लादे जों माबाफोर लायोबा मा होनो जोंनो नारजि ओमफ्राय माबाफोर लाबोफानो हायोबा अननानै सोरबाफोर फैग्रा दङबा आरो नारजिजों खारैजों जोंथ' थाइगिर नोगोर जायोमोन ना थाइगिरा दा मोनबायबो जोंना हाय क्या नाम है संगे शर्मी हेलो मैडम ओंखामखौनो जानो रोङासै बियो आंनो जाखांबाय ओंखामखौ नैबेहा जाखांबाय आं जाखाङाखै नै आं जागासिनो दासो रायलायनानै जानो रोङासै नों रायलायफैदोलाय आं ओंखाम जागोनसै हाया आं ओंखाम जाग्रोनो दे नोंथांमोना नैबे माबा रायलायथ'नि आंनि हिन्जावजों रायलायथ' रायलायनो नोंजों आं ओंखाम जाग्रोनो बोलावनो साजेनिया खिथाहै बायरानि माबा बायरायावहाय नायहैनो आङो मा जादों हा बायरायाव फैदों दे आं नै बायरायाव एकदमबारे खोमसि लाइट गोजाथार माथो जेन
बैहाय मन्दिर दंना बुदामगासिनो नालाय हाबासो जानो सानदोंमोन हाबा जायाखै जोंना नै साइकेला गाहायाव सायो ओमफ्राय दैयाबो बेहायनो दं आरो लोंग्राया जोंना जाबाय जोङो मोजाङैनो ओंखामफोरखौ नै बे मन्दिरावनो एकदमबारे सोरांस्लाबनि दामबाय थायो आरो दाबो बेहायनो दामगासिनो दावरावनो लामाया जोंना बिथिंजाय थाङो एकदमबारे गोजौथार ओरैबो दं आरो नै जोंहा बिनि गोजौआव थायो आरो जा आराम बार नांखायो जोंना थाग्राया जायगायानो जाखांबाय जागासिनो नै लेखा आंहा जाखांबाय लादो ओंख्रियाव लाजोबदो मा ओंख्रि जालाखो जों जाखो ओंखाम जाबाय जोङो मोजाङैनो आंथ' जाखांबाय बेहा जाखांथ'वाखै जागासिनो बानलु होनो गोसा जाथारदों बे ओंख्रिखौ मा जालाखो थांदो दरजाखौ दाबो जाखाङाखै लेट जानानै आं गैयाबा नोगोद बेरायहैयो बियो दाख्लैबो आंखौ गारनानै बेरायहैखांबाय ओमफ्राय आरो नै दिनैबो बबेबा माबा जादोंमोननो बेहाय थाङा फैखांबाय आङो ओंखाम ओंख्रि संना दोनाखै बिया बेखायनो रुमावबो फैखायाखै दिनै सानसे दैफोरबो गैया लोंग्रा दै रोगानानै दोनफैयाखै आंहासो फैनानै मावनांफैबाय आरो जागासिनो दायो जेबो गैया जोंना ओंख्रि नोगोद जायो बियो नै ओंख्रै गोजा लाना फैबाय नै आइया माबायदि मानसि बियो ओंखामखौ लायासै दां ओमफ्रायो लाजोबदोंमोन ओंखामा नोगोद जाखायो नै जाया होनबावो ओमफ्राय गावसोर फुंनो रोङा गाव संनायखाय नोगोद जालायथियो आं जानायखौ मान देखायखो नोंहा नायनो हाया रायज्लायहरदों नङा दहायनो हरदों कमेन्टआलाय नोगोद जाखायो बियो माबा मानसिखौनो बे मा होनोमोनलाय गावदां हौवाया बे माबा रिल्स बानायग्राया बेबायदिसो नुलायलांबाय माबा मानसिखौनो सेम नुखायो गावदां दैमारिमोन नामा बे हौवाया हिन्जावनि ड्रेस गाननानै मोसाग्राया गावदां दैमारि बेबायदि सेम नुखायो नै बेखौबो देलायहोबा बिदि नुगौ खोमा नंगौना लोगोफोर एखे नुखायो बेखौ गावदां बायदि गावदाङाबो नायबाय बायोबा गाज्रि दामोन दै एदावदोंसो आङो बेखौ एसे एखे नुयो होननानै खमायलांनायनिबो खमायलांबायसो माथो नोंसोरबो नायलाबा जोंबो उन्दुनोसैसो हर दौबाय जोंना एकदमबारे जाखांबाथाय उन्दुयो थालु थाला नेम गैया नै दाख्लैहाय माबा माइरं होफैनाय आब'मोन बेखौनो एकदमबारे दासिमबो जानाय जायाखै जोङो दासिमबो दङ नै
बेखौनो बियो मा लायो जिम लाबाय थायो बियो जिम लायो नामा नोङो बेखौ एकदमबारे फुङाव सिखारबाथाय नैबेखौनो जिम लायो आरो मा बियो बे माइरंखौनो दाख्लै आब'मोन होफैनाय आरो जिम लाबाय थायो बियो बेखौनो जिम लानो होनगासिनो आरो मानो फैसा गारनांगौ होननानै बेखौनो लाहोदों आङो गावबागाव न'आव लानाया साबसिन ना मालायनावहाय ओरैनो फैसा गारहैस्लायस्लाय उन्दुनोसै दे बायनो दे उन्दुदो दे जोंहाबो जाखांबाय उन्दुनोसै फार्स्ट टाइम लाइफ सोरबा हेलौ दिनैसो फार्स्ट टाइम लाइफआव फैदों जोंहाथ' गोबावनि उनाव दिनैसो मा जानला मोनला कमेन्ट सोर जाखो बियो माबोरै दं सिस्टार मोजाङै दङ मावफैदो खामानियालाय दङ दंनाया दा आं मावनायावबो दङ आरो दंनाया होमबाबो आंहा एसे हेल्पार बायदियाव दा गोदान नालाय हेल्पार बायदियाव मावनांदों आरो उनावहाय पारमानेन्ट जालांगोन खोमा लासै लासैनो नोंनि बे गोदान सोदान दा मावनाया बबे जायगायाव दोननांगौ बेखौ बारा मिथिया नालाय दासो एसे एसे रोंहांगासिनो आरो जोंहाबो खिथानानै आरो खबर लाबानो जाबाय उनावहाय समायना नार्जारि सोर जाखो बियो MMB Blogs like deh ya जिम लानोसैलाय नै जिम लाग्रा ओंखाम जाखांग्रोम लाबाय नै दाना जिम फुङावसो लानांगौ दा मोनायावसो लायो नामा जिम लाग्रोनाय माइरङा बे बेसेबां केजि मोनलाय 10 केजि मा MBB nilai mungkin MBB apa maku untuk bujakan jeng बुजियाखैनोलै नोंनि बुंनायखौ नोंबा मा बुंदों नोंनि बुंनाय
होननायखौ बुजियासै नों Ayo si mau pergi mana? सैमा Si mau deh keluar sini. Ayo ini. Ayo. है मालाय सैमाखौनो मानो खेलाबो नोङो माबा बुंदों Ini beri. MBB माने मा MBB आदसा आं बेखौ सिगाङावनो माबा खालामाखैना अन खालामनांगौमोन आं सिगाङावनो बेखौ सिगाङावनो खालामजोबनांगौमोन आरोना बेफोरखौ आं खालामाखै नै दा आङो र' मेम्बारशिप सार्टआव खालामना होनि फेन्सफोरनि थाखायल' आरो माबोरै दङ मोजाङैनो दङ जों मोजाङैनो दङ ब्र नोंथाङालाय बोरै दङ दासान्दि एकदम मोजाङैनो दंथ'यो नोंथाङा बोरै दङ दे खिथाहरदो नोंथाङा जोंथ' मोजाङैनो दङ आरो दासान्दि दा माबायाव दङ नै बेंगालुरुआवहाय बेंगालुरुआव दङ बेंगालुरुनि दा नैबे रुम आरो नै जोंनि फिसानो जों सानैनिल' नालाय फिसा रुम दा रुमाबो जों सानैनि ओमफ्राय जानाय थानाय जोंनि गोजा आरो गासिबो रुमाव मासाव माबा होनांगौ 4000 नङा फ्रिमोन ओमफ्राय जोंना माहाजोना एसे रागा जोंदों माहाजोना रागा जोंदों आरो माने रुमखौ सिगाङाव फ्रि होनना बुंदोंमोन दा मा जाखो रुमाबो फ्रि नंला आरो जोंनिसो जाबाय माने बिदिनो 50% जासिगोन आरो जोंनि 50% ओमफ्राय जोंनि आंनि मालिकनि 50% जासिगोन आरो बिदि गोथां होना होबासो जइन जालायनो हायो गोथां जानायनि एड मेम्बार जइन जालायनो हायोथ' आरो आं माबा खालामबानो जायो नै मा जिनिस बै माबा खालामथिनो माने गावबो लाइभआव थाफानो आरो जइन जानो एड खालामफानो माबाया थिनदों आरो दा रोङानो खोमा गावहा सोर नों खालामबायना नै जाबाय फैयाखै सोरबाफोर जइन जानो नामा जइन जानानै सोर बुंहरगासिनो जेनेबा आं एड खालामबा बाहाय माबा एड जालायनो हाया नामा ना फेसबुकफ्राव जेनेबा लाइभबा माबा लाइभ खालामनो हायो आरोना जइन जालायनो हायो बेवहायथ' माथो जइन जानायनि माबाखौनो नुवाखै नै जाबायना औ दे जाबायबालाय मोजाङानो ओमफ्राय बाव नुदेरा जे हेल'
हेलो भाई हेलो हेलो इस्टेरा OnePlus लाबाय माला नै दासो नुदों मालायनि लानायफोरखौ दा खिथा आंनो आं लानो हायाबा मालाय आंबो बायना हरदों नोंसा देलाय नोंनिया साबसक्राइबारा बेसेबां जाखो खिथाहरलाय एसे लोगोफ्रा हेल्प खालामो खोमा हनै खिथाहरदो हेल्प खालाम थिनहरदो नोंनि चेनेलखौबो नै आंनाबो चेनेल दं होनना खिथाहरदो देखायनो दे नोंसोर आंनाबो इउटुब दं दे लोगोफोर आंखौबो साबसक्राइब खालामना हो दासोलै आंना बिबेक कुमार हाय नामा मोदानदों मोजां नुवाखै ओरै खिथारा सिदा खालामना खिथा बायदि लाइटआ मोदानदों ओरैलाय ओरैबासो नुयो खायलेंबोसो नै आंना बेनो आरो आंना 500 जन जायासै आंनाबो साबसक्राइबारा 700 नांबावगौ 500 जन जानो एकदम सासेल' नांथारसिगौ होमबानो बेनाबो माबासिगोन आरो दानियाथ' माबायावनो नालाय 500आवनो मानटाइज जायो नालाय दा 500 नांगौ आरो 500 जानो सासे नांबावगौ ओमफ्राय वाट्च टाइमा दाबो थाङाखै आरो वाट्च टाइमनि थाखाय बिराद भिडिअ बानायनो गोनां जाबावगोन हगारियानो एकदमबारे मास मोनसे बायदि जाबाय आपका चैनल क्या है भाई बोला एक मेरा चैनल तुम्हारा चैनल को क्या करना है भाई बोलो हम लोग ये करने नहीं आया है सपोर्ट मी हेलो ब्रो हम लोग ये है ना हम लोग जो बात करने आया है पर्सनल है ये मतलब हम लोग का क्या बोलते हैं उसको चैनल का ये प्रमोशन करने नहीं आया है सॉरी हाँ भाई ये प्रमोशन का नहीं है नहीं चैनल प्रमोशन खालामनो थिनदों हनै सोरबा सब्सक्राइब कर दो सब्सक्राइब खालामनो आं ओंखाम ओंख्रि संग्रोनि र' सिस्टारा लाइभआव हाबफादो जोंहा जाखांबाय दासो जाखांदों MMB ब्लग दे होमबालाय नोंहा संग्रोदो जोंहा नै जाखांबाय जोंहा जाखांबाय दा लाइभआव हाबफानो माने जोंना लाइभआवनो दंखायोना दे सापर्ट खालामलायदो नै सापर्टआ दाबो माबाल' मोनदों भटआव माने दाबो 10 जनल' भट मोनदों आरो ना 11 जन जाबाय दे थाब लाइक खालामनायदो लोगोफोर गोबां लाइक खालामथारदो दे ओंखाम जाग्रोदो दे जोंहाबो जाखांखाबाय दे जाय कमेन्ट खालामाखै लोगोफोर थाब कमेन्ट खालामदो दे सोरनिबाबो कमेन्ट नेटआबो बिराद प्रब्लेम होबाय थायोलै थाबनो नेटनि इसु बिरादनो जोंना फुराना जाबायथ' मबाइलाबो एकदम माबानो हाला आरोना नेटफोरखौ बारा बोनो हाला स्ल' जाबाय आरो दानियाथ' 5G ओंखारबाय नङा होमबा 5G ओंखारनानै 4G एसे स्ल' जाबाय आरो जेसेबां दाम गोसानियानो जा 4G मबाइला एसे स्ल' जाबाय आरो एकदमबारे आं मावनायनि माबाजों दरमाहाजों OnePlus लानो गोसोखाङो आइफन लानो गोसोखांगासिनो बियो देनांहाय होफिनगोन ना आङो ना जेन'बा नों खामानि मावबाय नों एसे जेन'बा सानैबो जेन'बा बिसि फिसाय हेल्प खालामलायाबालाय बोरैथो जानो नङा होमबा
जेन'बा मोनसे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय सानैजोंसो हेल्प खालामलायनांगौ नङा होमबा ना? ना नोंथांमोना मा होनो कमेन्टआव खिथाहर। मानसिफोरा मालाय इउटुबनिजों लाबायबा जोंहा खामानि मावनासो लायो। जोंना इउटुबनिफ्राय ने फैसा मोनाबाबो जायो जोंना फैसा मोनाबाबो अरजाया जोंनो माने लोगोफोरल' नांगौ आरोना जेसेबां दाथ' हायो मोनथ'वाखै गोदान नालाय जोंहाबो बेनि दाबो फैसाफोरखौ मोनथ'वाखै। साननानै जेबो जाया नङा होमबा ओरैनो बेफोरो इन्टारेस्टनि थाखायल'बाबो चेनेलफ्रा थानांगौ आरो नङा होमबा गोबां बिदि चेनेलनि गेजेरजों मोजां माबाफोर नुहैयो आरो उनाव साक्सेस जालाङोबा ना उनाव साक्सेस जायोबाथ' बेफोरखौथ' उननि खोथासै बेफोरखौथ' फैसाफोरखौ साननानै जेबो गोनांथि गैया आरो दा जिखुनु जाया मोनसे थांखियाव सौहैनोब्ला जेन'ब्ला जोङो हाबा जानायनि नालाय मोनसे थांखिखौ सौहैनोब्ला जेन'बा आंनि थांखिया मा बेखौ सौहैहोनोब्ला सानैबो सापर्ट थालायनांगोन नङा होमबा बेजोंसो सौहैगोन ना गोजौआव आं हारसिंल'बोथ' दावगानो हायाना दा गोबां मानसिफोरखौथ' नुनो मोनो मालाय बोराय बुरै बयबो हेफाजाब होलायनाय जोंना बियो हेफाजाब होआ दा आं जि लानो नागिरदोंना बेखौबो लाहोआ बादासो होयो। मानो जिम लानांगौ न'आवनो दङ नै न'आवनो लाबाय थायो बियो। जिमाबो मोनसे लाइफ माबा खालामनो हायोरा नुवाखै नोङो मेरला मानसिफोर दं जिमजोंबो माबानाय नङा होमबा जिम जइन खालामबाबो जिमाबोथ' फैसा लानानै बिसोरबो माबा खालामा ने बिसनियाबो टुरनामेन्ट जायो बेफोरबो जइन लानानै हायोब्ला देरहाबायनो हायोब्ला बेफोर मोनसे थायो नङा होमबा लाहोआ आरो लाहोआबा लाहोआ आं लाला आरो लाहोथारानो नोंनो लाहैदो होमबा आं लानोसै एबार आं गाबोननिफ्राय पापरबादि दरमाहा थैदो मोनग्रोथों दरमाहा मोनबा लाहैनोसै आङो। दे दोनथ'लायनोसै नामा ना मा होनो कमेन्टफोरबो माथो रावबो जेबो सोंहरथारा ना दे थाब थाब कमेन्टफोर खालामलायदो ना दिनैहाय बाय बाय लाथ'नोसै नामा लोगोफोर नोंथांमोनाबो जेबो सोंहरलायाबालाय जों सानैजोंल' रायज्लायबाय थानानैलाय माथो जानो नङा होमबा नोंसोरबो एसे सोंहरबासो जोंनिफ्रायबो राव ओंखारगोन ना नोंसोर रायज्लायहरबासो जोंनिफ्रायबो रावा ओंखारगोन नोंथांमोना रायाबालाय बोरैथो जों मालाय हानो दे दा जेनेबा साबोसे नायदों साफ्रोमबो लाइक खालामजोबलाय दे दाथ' 20 जन देखायदों नै आंनियाव 20 जनबो दे लाइक खालामजोब ओमफ्राय 20 जनबो कमेन्ट खालाम दे नोंसिनि सापर्टजोंनो जोंबो एसे जौगालाङो खोमा बयनिबो सापर्टजोंसो जौगायो आरो हारसिंनो मालाबाबो मानसिया जौगाया लाइभआव बर'फोर गैया खोमालै ब्र' ओंखायनो कमेन्ट हराखै जानो हागौ आंबो बेखौनो सानदों आरो जोंनि बर'फ्रानो गैया नामा लाइभआव दा नोंथाङा सासेल' दङ लाइभआव कमेन्ट खालामगासिनो दहाय जा सानै साथाम फैदोंमोन बिथांमोनाथ' थांफिनजोब्बाय माखासे ओमफ्राय दा रावबो बर'फोर गैयानदां बेनिखायनो रावबो दा जेबो सोंहराबो जेबो कमेन्ट खालामाबो आरोना दा जिखुनु दं बेफोरो दस्रा मानसिफोरसो नामा सानैसो कमेन्ट खालामदोंमोन बिथांमोनाबो माबा चेनेल प्रम'सननि थाखायसो खालामदोंमोन आरोना दाबो दं नै सोरबा मा होनदों गावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थिनदों नै सापर्ट खालामनो होनो थिनदों जेबि स्टेटास हेल' ब्र' शिवम गेमार हेल' भाई जोंना माबाया JDN डायरिस ना मा होनो बे बिथाङा लाइभआव फैफानो होनबाय थादोंमोन
गोथां होना होबासो जइन जालायनो हायो रोङा नामानो आं बानायखादोंमोन ना बिथाङा फैयाखैसो रावबो बर'फोर गैलाबा थांनोसै लोगोफोर होनबा दे माब्लाबा सम मोनबा रायलायनोसैलाय बाय बाय लाहरद' ओइ नै बाय बाय लाहरद' नै उन्दुनोसै आंथ' उन्दुनो ओंखारबाय माबा जाबाय टाइमाबो 11टा बाय बाय होनहरदो बाय बाय उन्दुलादो जोंहाबो उन्दुनोसै आरो गाबोन फुङाव सिखारनानै आरो ओंखाम संनानै जाहोहरबावनांगौसो आं बेखौ फुङावहाय दे ब्र बाय बाय रावबो बर'फोर गैथ'खाला खोमा ओंखायनो रावबो बायबो होनहरा ओमफ्राय जेबो बुंहरा आरोना दा नोंथाङाल' सासेल'सै नोंथांजोंनो गुड नाइट बाय दे बिदिब्ला उनाव लोगो मोनफिनसिगोन जिखुनु जाया सापर्टल' खालामलांबाय थादो बयबो जोंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन दा जिखुनु जोंखौ गोबां मानसिफ्रानो हेल्प खालामगासिनो जों उननि बेलायाव नोंथांमोन साफ्रोमखौबो हेल्प खालामफिननो नाजागोन आरो जिखुनु जाया दिनैनि लाइभआ एसेयावनो फोजोबसै आरो लोगोफोर बाय बाय गुड नाइट ब्र गुड नाइट बाय